आं उदांस्री बर' दिनै आरो गोदान रादाबखौ लानानै नुजाथि फैबावदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों हादोरनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदिया आंनि हा आंनि हादोरनि प्रग्रामाव नुजाथिना बिबुंथि होयो। यानी जहां से अंत होता है वहीं से कुछ नए की शुरुआत भी होती है। अमृत महोत्सव के समापन के साथ ही आज मेरा युवा भारत संगठन माय भारत इसका शुभारंभ हो रहा है। मेरा युवा भारत संगठन माय भारत भारत की युवा शक्ति का उद्घोष है। ये देश के हर युवा को एक मंच, एक प्लेटफॉर्म पर लाने का बहुत बड़ा माध्यम बनेगा। ये देश के युवाओं की राष्ट्र निर्माण में अधिक से अधिक भागीदारी सुनिश्चित करेगा। युवाओं के लिए जो अलग अलग प्रोग्राम चलते हैं वे सभी इसमें समाहित होंगे। आज माय भारत की वेबसाइट भी शुरू हो गई है। मैं आज के नौजवानों से कहूंगा, आप ज्यादा से ज्यादा इससे जुड़िए, भारत को नई ऊर्जा से भरिए, भारत को आगे ले जाने का संकल्प कीजिए, पुरुषार्थ कीजिए, पराक्रम कीजिए और सिद्धि को हासिल करके रहिए। गवालपारा जिल्लानि दुधरा बुलियानपाराव लामानि एक्सिडेन्ट जाथाय जाना जायगायावनो 4 जननि जिउ गोमायो आरो 10 जननि गाज्रियै जखम जायो। सामब्रामनि बेसेन बांनायनि सायाव सरकारा नोजोर होदों। दिनैनि सानाव सेरसेयाव 80 निफ्राय 90 रां जाबाय। क'क्राझाराव फिन उन्दै बैसोनि हिनजावखौ जिनाहारि खालामनाय जाथाय खोनानो मोनदों। मणिपुराव आफ्रिकान सुइन आरो नागालेन्डआव डेंगु बेरामा जिंगानि जाहोन जादों। रासियानि मकस्काला सहराव फिलिस्टाइननि हेफाजाबगिरिफोरा उरां गाथोनाव धरना होदों। मन्त्रि एस जयशंकरआ काटाराव फांसिनि साजा मोननाय सा 8 भारतारिफोरनि नखरफोरजों लोगो हमदों। दिनै हारियाना रायजोनि जागायजेननाय सान। इउपिनि गिबि योगी आदित्यनाथ हारियानानि सुबुंफोरखौ साबायखर हरदों। बिटिसि सरकारा मन्दिर नाम न'फोरनो आलारि सोरां बिथांखिनि चेक गथायदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों। For more updates, subscribe to our channel, click the show links and enjoy watching the videos.